राखेब, नों गोसोआव दङ ना दिनै मा थारिख? औ, मानो गैया जानो दङ। थारैनो आं गोसोआव दङ। नों जेब्ला आंनो बे बाथ्राखौ बुंफैदोंमोन बै दिनावहाय, अब्लानो आङो बै थारिखखौ आंनि बिखायाव लिरना लाखादों आङो। दिनै नोंनि हाबा होनना। दिनै नोंनि हाबा हायना। थारैनो नोङो आंखौ हाजासे दुखु होनानै थांमारसिगोन। गोरोन्थिया आंनिनोमोन हायना। आं नोंखौ मोजां मोननाया आंनिनो भुलमोन। आं बै समावहाय मिथिनो रोङियाव, बुजिनो रोङियाव नोंखौ मोजां मोनफ्लांदोंमोन हायना। नाथाय आं दिनै मिथिबाय सासे माहाजोननि फिसाजोखौ मोननाया जोंबायदि गोरिब न'खरनि फिसाया बेसे गोब्राब होनना। दिनै नोंनि हाबा हायना। नों थांदो बिनिफ्राय। नोंनि नोमफाया दानो बेवहाय आंजों नुफैब्ला आंखौ दोखो दोखो रायना थांबावगोन। आं सहायनो हानाय नङा हायना। आं सहायनो हानाय नङा। नोंखौ आङो बेबायदि रुपाव नुनानै आंनि गोसोआ मा जादों, आंनि गोसोआ माबायदि दुखु मोनदों, जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामग्लिदों, नों मा मिथिनो हायना हो? औ राखेब, दिनै आंनि हाबा। हायोब्ला नों आंखौ निमाहा खालामदो सना। नों आंखौ निमाहा खालामदो। हायना, नोङो दा गुबुननि जासिगोन। नोंहा आंखौ सना बुंनो थाखाय जेबो हाक गैला। नों हायोब्ला आंनि जेसेबां हायो गोजान जादो। नोंहा आंखौ सना बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैला हायना। नोङो दा गुबुननिसो जाहैसिगोन। नोङो आंनि हायना नंला। नोङो आंनि गोसोखौ बिराद दुखु होबाय हायना, बिराद दुखु होबाय। आंनि गोसोजों गेलेबाय नोङो। आंनि गोसोजों गेलेनानै आंनि गोसोखौ नोङो बिराद दुखु होनानै थांसिगोन नोङो। आं नोंखौ मालाबाबो बेबायदि सानाखैमोन हायना, नोंदि आंखौ इसेबां दुखु होगोन होननानै। नाथाय दिनै नोङो आंखौ थारैनो बिराद दुखु होमारबाय। नोङो आंखौ बिराद दुखु होमारबाय। आंसो मिथिगौ आङो आंनि गोसोखौ बेसेबां बुरखायनानै लाखिनो नाजागासिनो दङ, नाथाय हायाखै आङो हायना। नों मानो बुजियाखै? नों मानो बुजिया हायना? आं बुजियो राखेब। आंबो बुजिगौ नोंहा बेसेबां दुखु जादों, नाथाय नोंनिफ्राय बांसिन आंहा दुखु जादों राखेब। आं थारैनो आफानि खोथाखौ दाननो हायासै। आदायाबो आंखौ बिराद रायसोबाय नोंनो हरा होननानै। आं बिसोरनि खोथा दाननो हायैयाव आं दिनै बे हाबाबो जामारनांसिगोन राखेब। नों आंखौ निमाहा खालामदो राखेब, नों आंखौ निमाहा खालामदो। जों बायदि गैजा रोङि निखावरिनि फिसानो सोर फिसाजो हरगोन? ना साख्रि दं, ना बाख्रि दं, ना हा हुआनो दंजायो, ना बिल्डिंआनो दंजायो, ना गारि घरा थाखा फैसायानो दंजायो। सोर हरगोन जों बायदि गैजा रोङि निखावरिनो? थारैनो आंनि खाफालानो गाज्रिमार हायना, नोंखौ मोजां मोननाया। आं बै समाव साननो रोङियाव आं नोंखौ मोजां मोनफ्लांबाय। नाथाय गोसोखौ हमथानानै लाखिनो हायैयाव आं नोंखौ प्रप'ज खालामदोंमोन हायना। आं नोंखौ प्रप'ज खालामदोंमोन, नोंबो आंखौ एक्सेप्ट खालामना लादोंमोन। नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनाया ओरैबायदि मोजांमोन, दिनै नोङो आंखौ आसखान्दा जिउ खालामनानै गालांमारसिगोन नोङो हायना। जोंनि मोजां मोननाया आसखान्दा जानानै थासिगोन। आंनि गोसोआ दिनै बेसेबां रोहो रोहो अर खामदों। सोर बुजिदों आंनि गोसोखौ दिनै? आंदि मा जादों आंसो मिथिसिगौ दा। आं मोजां मोननायखौ माबोरै नायगार हाबा जानानै थांनाय नायनो हागोन आङो? आं हानाय नङा हायना, आं हानाय नङा। आंनि मेगननि सिगाङावनो नोङो दिनै हाबा जानानै थांसिगोन हायना। आंनि मोजां मोननायखौ आङो गुबुनजों हाबा जानाय नुसिगोन हायना। आं माबे गोसोखौ लानानै सहायना थानो हागोन आं? नों नङाब्ला आं माबोरै थांनानै थागोन हायना? आं हानाय नङा हायना, आं हानाय नङा। नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा। आं हानाय नङा।